हेलो लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। एसएससि स्टाफ सिलेक्शन कमिसननिफ्राय मोनसे नटिस आगारना होबाय। बे नटिसआनो जाबाय जोंहा बे माने अनलाइन जानाया स्टार्ट जाबाय दिनैनिफ्राय 17 जुलाइनिफ्राय आरोना। आं बिनिनो ससे माने भिडिअ लाना फैदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांबा अब्लानो मिथिगोन। माने आं बेयाव देखायनो नागिरदों जोंना एसटि ना माने बेसेबां पस्ट खालि दं, बेसेबां मा दं, मेल फिमेलनि आं बेखौ माने नोंथांमोननो जास्ट देखायनो सानदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबसिन नायबानो जाबाय, अब्लानो माने क्लियार जागोन डाउटफ्रा बबेना बेसेबां दं, मेलना बेसेबां दं, फिमेलना बेसेबां दं, बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आरो आं लोगोफोरनो मोनसे रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय, आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामलां। आं माने आपडेट होबाय थाबा नोंथांमोनसिम माने नटिफिकेसन सहैयो आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबसिन नायलांबानो जाबाय। नै लोगोफोर जोंना एसटिफोरनि पस्टआ बेनो। जोंना फार्स्टआवनो दं बिएसएफ, बेयाव 603 दं, ओमफ्राय सिआरपिएफआव दङ 786, ओमफ्राय सिआरपिएफआव 0, ओमफ्राय एसएसबिआव 314, ओमफ्राय आइटिबिआव 131, एआरआव दङ 508, ओमफ्राय एनआइएआव 0, ओमफ्राय एसएसएफआव दं 14 टा। टटेल 2356 टा पस्ट दङ मेलनिया। नैबे जाबाय फिमेलनि। फार्स्टआवनो मा दंनाय बिएसएफ 110, ओमफ्राय सिआइएसएफ 86, ओमफ्राय सिआरपिएफ 0, एसएसबि 0, आइटिबिआव 20 टा, आरो एआरआव 99, आरो एनआइएआव 0, ओमफ्राय एसएसएफआव 3। टटेल पस्ट दङ नैबेयाव फिमेलफोरना 318 टा पस्ट खालि दङ। लोगोफोर बेनो जोंना एसटिफोरनिया। नोंथांमोना मोजाङै नायनानै लाबानो जाबाय नटिफिकेसनाव। आं बेखौ जास्ट देखायदों आरो नोंसोरनो। लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। इयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय। आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां अननानै। बाय बाय लोगोफोर।